YouTube channel सिगाङैनो दिनै आमथिसुवा फोरबोनि थाखाय बरायग्रोनाय थाबाय। So guys, आं दाहाय न' सिङावनो दङ। नै न' सिङाव न' लिरखांबाय आं नै हाब्रु गोजा दोसा हाब्रु गोजा आरो जि सुखांबाय। हिन्जावा लोमजाबाय थादों, जेबो खामानि मावनो हाया जादों। आंनो न' लिरबाय, दिनै थारबाय जेनेबा न' लिरबाय। आमथिसुवा फोरबोनि थाखाय न'खौ थारनांगौ थाखाय आं न' लिरबाय फुङावनो सिखारनानै। आरो दाहाय जिबो सुखांबाय। बेनिफ्राय दा न' सिङावनो भिडिअ बानायगासिनो दङ आङो। स' थारमाने बाहेरायाव थांनो भिडिअ खालामनो लाजियो। आं न' सिङावनो थानानै भिडिअ खालामबाय थायो। नोंथांमोना नायलांबाय थागोन आंनि भिडिअखौ। स' आंनि भिडिअजों नोंथांमोना इन्जय खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। So guys, finally মোৰ বিপদ ইউটিউব চেনেললৈ আপোনালোকক সকলোকে স্বাগতম জনালোঁ। So guys, finally মই আজি আমতিচুৱাৰ কিবা देखो ना भाई इनले Ini ekstra dong, Bilai Channel. budang belum. Banggal sambil lapnan kalau kemudian banggal. Hello guys, YouTuber lagi mulai nih. Bila YouTuber hasil nih, minta konvoy juga. Bangun kayak mau kena masuk ada. Bunga masih ya. Mana yang bisa iban itu nih? Anh em mà cũng bằng đến cái này là hai trăm lại ăn rồi. Hơi mà có slide, không bị đại. Bắt đi đây. Mau dah không này?